आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो एसटि नि रिलि खालामनो थांनायाव क'क्राझाराव गेदेर मोनसे जाब्रबथाय जादों जाय सावताल हारिफ्रा ओमफ्राय जायफ्रा एसटि डिमान्ड खालामबाय थादों बिनि सायाव गोख्रों माने बाथ्रा बुंदों जायखौ जोङो दावराव देख्रेब नार्जारि आयं होननानै मिथियो जनजाति सुरक्षा मन्चनिबो बिथाङा आफादगिरि बिथाङा जायफ्रा मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बैसोरनि सायाव गोख्रोंलि स्ट्रंलि माखासे बाथ्रा बुंदों स' बैसोरनो मालाबाबो एसटि होनाय जानाय नङा होननानै दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अरे गाड़ियों पूर्णा गांठा गांठा किनो बाजे थाका लागी गाड़ी मोबाइलটা কোথায় কিনো দরমি নো ড্রাইভার তো খুব রায় আচ্ছা বাকি ড্রাইভার না রে খুব ভালো জায়গা দেখো पुलिस फोन करे नाকি ড্রাইভার কে হয় হ্যাঁ রানীপুর কে রানীপুর বাবা রানীপুর চালালতা ড্রাইভার ফোন আয়ো আরে আম্মু বলে আজকে ayo kandas ba ito Riamu gila seri hey pal khapa kali ay am dem ada dadi ki ay মানুষ তো খেলে খাবার হইছে রে এটা ay sudah Dede suku kira skinhead. ओरैनो नुबाय नोंथांमोना बेयाव एक्सिडेन्टआ जोबोर गाज्रि जादों आरो ओमफ्राय गासै 8 जनाफोरा माने सिरियास होनदों आरो ओमफ्राय बेयाव सोर डेथ जाखो बा थैखो बिनि आपडेटखौ मोननाय जायाखै थेवब्लाबो माने पुरा सिरियास आरो अबस्था गैया दा थैखो थांखो माने जेबो माने आफसोस आसा गैया दा बेफोरबायदि जानानै दङ दा दाख्लैनो जादोंमोन जाथाया ओमफ्राय गासै जखम जानायफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव थिसनहैदों होननानै मिथिदों आरो दा नेक्स्ट नैबे जाय मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बिनि सायाव स्ट्रंलि माखासे बाथ्रा बुंदों जाय दावराव देख्रेब आयं गोबां जोंनि हारिनि गेजेराव बा बर'फोरनि गेजेराव गोबां कुइसन जाबाय थादोंमोन जितु दावराव देख्रेबमोन आयंमोन बायदिया मानो सिरि थादों दिनै हारिया अलखद समाव बहा हाबसोना थाखो बहा खारखोमाखो दा बे कुइसन जाबाय थादोंमोन आरो थ' नैबे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंलांदो नायलांदो मा बुंदों बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि प्रप'जाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों बयबो माने एमएलएफोरजों मन्थ्रिफोरजों एसेम्ब्लियाव दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल एमएलए ट्राइबेल मन्थ्रिफोर दं इसिबां बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगोष्ठीनि एसटि नागिरनायखौ स्ट्रंलि जाहाथे होबथायो स्ट्रंलि बादा होयो जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि एमएलएफोरखौ जों खावलायो दा बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय पेपाराव लिरनानै बेबो नै पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय बे पेपारा गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय बियो गिदिर गिदिर होदों BJSM आरो ट्राइबेल मिनिस्टार्स
MLS to oppose ST status for 6 groups 6 माने communities ने जाहाथे ST status होनो नागिरब्ला बेखौ oppose खालामो strongly बे प्रप'जालखौ आपत्ति खालामनो बुंनाय जादों आरो लोगोसे जुदि एसेम्ब्लियाव बे रोखोम गमामायनो जुदि 6 जनगोष्ठीनो ST होनायनि माबा मोनसे प्रप'जाल लाबोयोब्ला बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ अफ'सल' खालामनाय नङा बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो जों बेखौ बेयाव वार्निंखौ जों होनाय जाबाय बे पेपाराव दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौ लानानै दाबिखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबावबाय जों मेल खालामबाय बेखौ आरो फरेस्ट सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय दा बिथाङा बोथाय गाबोननो मोनहैगोन बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगोष्ठीखौ ST जाहोनो मोना 6 जनजातिया ST जायोब्ला जोंनि थाखानाय STफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा जों शून्य जागोन जोंनि प्रटेक्सननि थाखाय जोंनो साइफोरा जेरोखोम आयेन बानायना गालांदों बे आयेनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रटेक्सन मोनगासिनो दं एबा सुबिदा सुबिदा मोनगासिनो दं आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन बेनिखायनो जों जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे 6 जनगोष्ठीखौ ST जाहोआ जानो मोना जों बेखौ बुंदों अदेबानि जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनगोष्ठीया ST जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बिसोरखौ ST खालामनो हाया भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै मानोना भारत संबिधाननि जायनाखि 366 साबक्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14 ट्राइबेल दं बिसोर ट्राइब्स बाखिफ्रा ट्राइब्स नङा आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जोंनि थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोआव सेल थाफैनाय 1228 सनाव बिसोर थाफैदों बे जायगायाव ओरैनो ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ST जानो हाया आं बेखौ नैबे पेपाराव बुंदों आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जों वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द' खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो लादों सोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर फिलाय आं दिनै बे बाथ्रायाव बेयाव लिरनाय जादों आरो बिदिबानो गुबुन ट्राइब्सफोर दं जेनेबा गुबुन जाथिफोर दं सावथालफोर दङ सावथालफोर जायगानि मानसि नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनायसो साखुमारि खालामनो थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंशी खोथा बुं राजबंशीयाव दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर SC खा आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि दा दिनै बिसोर ST जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो माने मरान मथक बिसोरबो ST गैया आरो जेरै लुकुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर ST जाया जानो हाया दा बिसास दं बिसोर जाया हाजार नाजा जाया आरो अलरेडि माने RJआ बे 6 जनगोष्ठीखौ ST जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय 8 बार माने रिटार्न खालामबाय दा गथे गोदानै बिसोर ST जाया जों बेखौ माने बिसास दं फोथायनाय दं दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नाराथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ बिसोरो दिनै 6 जनगोष्ठीखौ ST खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनांगौ बेजों सोंखारलायनाय बायदिसिना दा गथे जों बेखौ जों सुजुग होनो नाङा दा जोंना स्ट्रेट जों एल'बेल' जानो नाङा बे 6 जनगोष्ठीखौ होयोब्ला थाखानाय STआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर जों बे एकमत नङा जानो मोना ST जायोब्ला खथि जाखायो ST जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया ST खा दा गथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन्ट केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो 6 जनगोष्ठीखौ ST नो मोना जों बेयाव स्टेप लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथकनो होनायाव जोंहा आपत्ति गैयामोन होनना बुंनो हायो दा मा बुंनाय जाखो बियो माने दुर्बल बियो मरान मथकखौ होयोब्ला राजबंशीनो मानो होनो हाया मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोरनो मानो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा गथे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया माने 6 जनगोष्ठीया ST जाया बे मोनसे सिस्टेम थानांगौ बेयाव मा माबाखौ होयोब्ला
मरामतखौ होयोब्ला जों आपत्ति गैया बेबायदि दुर्बल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जोङो सापर्ट खालामा ओंखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जनगोष्ठीखौ ST जाहोआ जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुबैयो आरो लोगोसे फैगौ एसेमब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों 6 जनगोष्ठीखौ ST दावा बेनि सायाव जों जाहाथे जोंनि MLA मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल समूहआ जाहाथे माने नङै नङै मानसिफोर ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो दा नङै नङै मानसिफोर सार्टिफिकेट होबाय थायो सरकारफ्रा ST ना बिथांमोना सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर'फ्रा ST ना सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द' खालाम दा जों एफा जुजिगासिनो दं दाबो बेखौ लाजानो मोना जों समान रावबो जुजियाखै बेखौ जों बुंनो हायो दिनै सरकारफोरनो सार्टिफिकेट होनाय जों न'बो सरकारखौ जों खेबसेयै जों एकाडेमिखौ जों गाख्लायनो हाबाय 10 बोसोर MLA माने MP जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै नै थांनाय बारनि जोंनि BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनावबो 9टा समस्तियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो बुङाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हरबाय थायो बिदिनो गिदिर गिदिरखौ आख्रा बुङो दिनै बहा थैना दं बिसोरलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै जोंना बर' फरायसाफ्रा बेखौ बुङाखै जातीय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिन्था बिसोर बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंजाया ट्राइबेल समानो फंसे खोथा मानो बुंजाया जोंथ' थाङै थाङै गिदिर गिदिर खस्थ' खालामबाय जों बेखौ आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कालसारखौ जोङो बुथुमनानै जों बिदि कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कालसारखौ माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन गुबुन माबाफ्राव सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कालसारखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनांगौ होनाय जाबाय दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन आं बयखौ बयबो खावलायो